थांनोसै ओमफ्राय नेक्स्ट जायगायाव थांसै उपाय नाय जों लोगोफोर नै ओमफ्राय फैसाखौ लाबाय मा खबाय गुसुल थेंक इउ बोले ना सालागना लोगोफोर जोंना केस गैयामोन दा थांनो गोनां जाबायमोन ओमफ्राय दा अनलाइन होनानै केस लाबाय सासे ओमफ्राय जोंफोर रायलांखानोसै एबारि नोंथांमोननोबो देखायदों बाइक पार्किं खालामखांबाय गंसेखौ बैयाव खांबाय ओमफ्राय जों दा थांसै टिकेट गालांगोन ना अले सान्ति मोनदोलै फैसाखौ माबानानै नायनो मोनबाय आरोना जिखुनु लोगोफोरा इमान गोजाननिफ्राय फैनानै ओमफ्राय नायलांनो मोनाबाथाय बोरैबा जायोना थेंक्स टु स्ट्रेन्जार निजि मोजांबा मालायाबो मोजां लोगोफोर नों जेरै बिहेभ खालाम बिदि गासैयावबो सलार लाइट होजोबदो लोगोफोर बै मोनसे ओमफ्राय बैयाव मोनसे एबारि बेम्बु पार्क नायनि एबारि बेम्बु पार्कआव हाबनोसै लोगोफोर नाय एन्ट्रि गैया कार बाइक फुल फट' खिचेगा बेम्बु पार्कनि सिङाव बेखिनियानो ओरै सिङावथ' न'सो दं साफानदों नुवाखै लोगोफोर बुंदो बेयो मोसौ गुलिखौ नायनो जों ओरैबायदि साफा जोंनि न'फोरा फुलनि माने बागिसा माने फुलनि बेयाव हिसान दं ओरैबायदि बेयाव नाय लोगोफोर नैबे औवाबारि ना औवानि रोदा जों गामिफोराव बोरै जानानै थागौमोन बेबायदिया लेथ्रा जाजोबना थागौमोन ना बेयाव दा नै बोरै साफा एकदमबारे माने जेबोखौनो मोनखाया आरोना लोगोफोर लेथ्रा नायगिरनानै मोनखाया क्लिनेस्ट माने क्लिनानो पुरा टटेलि क्लिन बेयाव खालामसै ओंखाम जानानै थांखानोसै माबायदि नुदों लोगोफोर जायगाखौ नायनानै बुंदो हाफोरा एसे माबा गोजा टाइप रिजर्ट নহয় দে এখন ভিলেজ হয় ভিলেজ দেখাতে পুরা রিজর্ট নিচিনাই লাগে ट्री हाउस कलेज आखला गैया लोगोफोर माबोरै गाखोगोनबा मिथिला जों दा गामियाव हाबलांनि मा मजा जायगालै एकदम नै लोगोफोर दंग'फोरखौबो नाय पुरा हिट बेयाव राबार बानायो लोगोफोर बेथिंजा गामि जोबजासिम बेरायहैबाय हले लोगोफोर बिराद रागा गोसा दालै खायफाया डाइरेक्ट होनो माने खायफायाव ओरै लास्टहालागै 9 एन्ट्रिमोन बेनिफ्राय जोङो ससे 9 एन्ट्रिहालागैबो थाङाखैमोन बेयावनो होदो बाय थांसै लोगोफोर बाय क्लिनेस्ट भिलेज अफ आसाम ओंखाम जानानै माबानोसै डाइरेक्ट थांखानोसै थेवब्लाबो
ਨਿਸ਼ਾਨੇ ਸਿੱਧੇ ਮਾਰਦੀਆ ਦਿਲਾਂ ਦੇ ਨਿਸ਼ਾਨੇ ਸਿੱਧੇ ਮਾਰਦੀਆ ਆਓ ਤੇਰੇ ਕੋਲ ਲੰਗਰ ਫਲਾਈ ਕਰਕੇ ਕੀਆਂ ਦੀ ਗੱਲਾਂ ਤੇਰੇ